चिरां जिल्ला बालाजाहार ओनसोलनि थाखाय गोजोनथाव रादाब। ओनसोलखौ गेलेनाय बिथिङाव जौगाहोनायनि थांखिजों गाबोननिफ्राय बालाजाहार राइलिं क्लाब आरो लाइब्रेरियाव जोलुर बादायलायनाय बेखेवनो थांगासिनो, जेराव चिरां एफसि आरो ताइसीनि गेजेराव बादायलायनाया जागायगोन होनना कमिटिनिफ्राय फोसावो। लोगोसे 8 खालाराव भुटान हादोरनि आइजो टीम थिम्फु वमेन्स सिटी एफसि आरो बड'लेण्ड एभालान्च एफसिनिबो नुनो मोनगोन होनना फोसावबावदों। आरो बे सानखालिनो बर' सावथुन मुलुगनि जाखांफु फावखुंगुर प्रेक्टिकेल बसुमतारी आरो फावखुंग्रि मनीषा मोसाहारी मोननि देंखो रोजाबनाय, फाव खालामनाय आरो भुटान हादोरनि मोसानायबो नुनायनि खाबु मोनगोन होनना फोसावबावो। साखाफाराथ' जाबाय जोंनि बालाजाहार जे राइजिं क्लाब बियो गाबोननिफ्राय जे जोंनि अपेनिं जानो थांगासिनो दङ। जोंनि राइजिं क्लाबनिफ्राय जोङो बेखौ होनाय जागोन। बालाजाहार राइजिं क्लाब जोङो बेखौ जों गाबोन बिनिफ्राय होनाय जागोन आरोखि। मा टिमा गेलेगोन गाबोन अपेनिंआव? जे टिमा फैगोन जाहैबाय फैगोन TAYC बिथांमोना जोफैगोन मोनसे, आरो बिथांमोननि हेंथायै गेलेफैगोन चिरां एफसि। दा बिथांमोनानो गाबोननि खेलाखौ अपेनिं खालामफैगोन। गाबोन जोंनो खेलाया अपेनिं जागोन। बिनि उनावहाय आरो जोंना 6-7 बेखौ जोङो जेन्ट्सफोरनि खालामनाय जाबाय। जेन्ट्सफोरनि 6-7 साननैखौ जोङो हौवाफोरनि दिन्थिखांनायनि उनाव जोङो वमेन्स फुटबल जे हिन्जावफोरनि टीम बिथांमोनाबो जोंनि गेजेराव गेलेनानै जोंनि बे बालाजाहार गेवलां बल फोथारखौ समायहोफैगोन। आरो मा टिम जागोन बे वमेन्स टिमा जोंनि खाथियावनो थानाय जोंनि जे भुटान थिम्फु भुटान एफसि आरो बिनि हेंथायै गेलेगोन जोंनिनो जे बर'फोर जे बड'लेण्ड बिथांमोनानो जोंनि गेजेराव गेलेनानै जोंनि बालाजाहार फिल्डखौ समायहोफैगोन। बड'लेण्ड एभालान्च एफसि आरोखि। जोङो जेन्ट्सफोरनिखौ जोङो टिकेटखौ खालामनाय जानाय नंला। बेखौ जोङो 6-7 जोङो बेखौ ओरैनो फ्रियाव जोङो दिन्थिनाय जासिगोन। खिन्थु 8 थारिखआव जोङो जे रबिबार दिनाव वमेन्सफोरनि जे खेला जानो फैगासिनो दङ, जोङो बेखौ बिथांमोननो एसे खरसफोर हरनांगौ जानायलाय बेखौ जोङो एसे टिकेटनिबो खालामनांगौ गोनां जानानै फैदों। जोङो 8 थारिखआवब्ला टिकेटखौ जोङो लानाय जागोन। ओरैनो चेम्पियनशिप आरो रानार्स आप हिसाबै प्राइजफ्रा मा होनाय जागोन? जोङो बिसोरनो जास्ट ट्रफि गंसे हरगोन, ओमफ्राय मानिबो दङ। जोंनि खावलायनाया बेनो, आङो जे जोंनि राइजिं क्लाबनि जानानै आङो दैदेनगिरि जानानैहाय जेन'बा आङो खावलायनो सानबाय, जोंनि गामि ओनसोल एबा दाब दाब जायगानि फुटबल जोलुर बादायलायग्राखौ मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो बेखौनो खावलायनो सानदों, जोंखौ फैनानै जेन' मदद होफैयो एबा खेलाखौ मेहेर गोनां खालामफैयो। बेखौ आङो जोंनि राइजिं क्लाबनि सासे दैदेनगिरि जानानै नोंथांमोन बयखौबो आङो खावलायनाय थाबाय। जोंनि मोसानाय मुसुरनायबो जों ओइदिन हारिमु दिन्थिफुंनाय आखायाव लादों। बेखौ जोङो हांख्रायनानै मोनदों जाहैबाय जोंनि दासो जाखांफुबाय थानाय जि शर्ट मुभिस खालामग्रा बिथां प्रेक्टिकेल, जोङो बेखौ मोननो हादों सासे। आरो जोंनिनो बेजों एखे लोगोसेनो जे शर्ट मुभिस बानायग्रा मनीषा, बिथाङाबो जोंनि बे बालाजाहार गेवलां बल फोथाराव फैनानै जोंजों इन्जय खालामफैगोन। आरो बिथांमोननि मोसानाय मुसुरनाय खननाय जों रायजो राजाफ्रा बिथांमोननिफ्राय नुनो मोनगोन। भुटानिस बे डान्स ग्रुपनिफ्राय जोंनि बे बालाजाहार राइजिं क्लाबनि दैदेननायाव बिथांमोना मोनसे डान्स मोसाफैनो नागिरदों। दा रायजो राजाफ्रा बे डान्सखौ फैगौ वमेन्स जि फुटबल 8 थारिख नोंथांमोना बेयावबो नुनो मोनगोन। 6 थारिखनिफ्राय जायोब्ला जोङो साननै जेन्ट्सफोरनि जाबाय, आरो वमेन्सफोरनि 8 थारिख 9 थारिखआव जोङो जेन्ट्सफोरनिखौ आरोबाव जोङो फाइनाल खालामहैनाय जागोन आरो।